ओमफ्राय आं फाथो लाबोनायखौ बेयावहाय बिदि गामलायाव फाथोखौ बिदि सायनानै फोरानना दोनसै नारजि बानायनो थाखाय। खुलुमबाय लोगोफोर, काटारनि मैगं गार्डेनाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायबाय, रसितानि इउटुब चेनेलावबो। जोङो बिराद गरम ना सुजा, गोलोमजोब्बाय नै, सुजाखौ नाय गोलोमजोब्बाय। ओमफ्राय मना लाना फैखादों दिनै मा मोनो नायनोसै, नोंथांमोननोबो देखायनि ना बुहुत दिननि उनाव। ओमफ्राय बेयाव काटाराव अबस्था बिराद गाज्रि जाना दं गरमनि थाखायनो। दाबो 6:30 जाबाय, दाबो 41 डिग्री गरमा। ओमफ्राय जोंखौ नायनो हागोन, माने हां थोनो थोनो मोन्दों, गरमबा हां थोनो थोनो मोनोना। ओमफ्राय मेंनानै नायदो नै बेयाव मा नुफैखो, फाथो नुदों, फाथो नुदों नै। ओमफ्राय फाथो नुनानै खुसि जाबाय, बेखौ आं लांगोन आरो नारजि बानायगोन। दाखालि आं नारजि बानायदोंमोन, एसे दङ, ओमफ्राय गोरलैमोन बे टाइमाव फाथोआ। ओमफ्राय बे एबारावहाय राबाय फाथोआ, एबार बिराद मोजां जागोन लांनो थाखाय। गरम जाबाय, जोबोद गरम जाबाय लोगोफोर। ओमफ्राय मैगंखौ ना गावबा गावनो खानानै लांनांगौ दै, बिसोर खाना हरा। खानानै लांनांगौ मैगंखौ ना सुजा, बिसोरो खाना हरा ना। कितनी खूबसूरत लग रही। मैं मर रही हूँ गर्मी से। कितना गर्मी है बाबा, मैं मर जाऊंगी। गोलोमदै गजोबखाबाय सुजाजों आंजों सेसखा। ओमफ्राय रायजोफोर, नोंथांमोना नायनो हागोन सुजानि टेलेन्टखौ। सुजानि ओंख्रिखौ नायदो। दादा उधर है। जुखाम, मेस का खेती। दवाई डाल रहे हैं। दादा हाउ आर यू? दादा कैसे हो? केमन अच्छो दादा? हेलो, नहीं सुनाई दे रहा। कितना गरम है बाबा, माय गुडनेस। हमारा मिर्ची गायब हो चुका है लगभग। हा हा हा। हाँ, ये मेज लगाया है, मेज। क्या साग है ये? खुदना, सारा पुदीना है। खुदुना बाबा, कभी नार्जी बोलती है, कभी खुदुना बोलती है, कभी उमा बिटूर बोलती है, ये भी पागल है। क्या कर, इसको ना उमा बिटूर खाना है गाइज, कोई तो भिजवाओ इसको, पागल हो जाएगी उमा बिटूर। हाय, मिर्ची था, सूख गया, देखो इतना गर्मी है ना, सूख ही जाएगा ना। पुदीना तो थुई जाबाई, खराब हो गया। मुझे चक्कर आ रहा है। जेम्स पूछ रहा था ऊपर क्या लगाया है वो। ये नेट है, ऊपर का फेंस लगाया, वो बता दो लोगों को। ये नेट है, धूप से थोड़ा वो करने के लिए लगाया होगा। बट इतना नहीं बचता क्योंकि ये पतला नेट है ना। जिरायनि आं याव सुजा। हाँ, बोलो गैला आंना। गैलांना, नोंनाबो गैला, नोंनो गैला, आंनाबो गैला बुं। आंना गैला, नोंनो गैला, एनार्जी गैला। बैठने के लिए जगह भी है, बैठ जा। देखो दोस्तों, मैंने ढूंढ निकाला बैठने की जगह। बहन चलाएंगे। आई डोंट केयर, होने दो, मैं तुम्हें उठा उठा के लेके जाऊंगी, सुई डलवाऊंगी, इतने सारे इंजेक्शन डलवाऊंगी ना। रायजोफोर नायलाय मारै मेङो काटाराव, एसे गरमनि थाखायनो मेङो ना। बहुत बिराद गरम जाबाय। मा होनो, हां थोनो थोनो मोनबाय सुजा। ओमफ्राय आरो मा, पुदिनाबो खानो हाला ना। पुदिना खानो हाला आंनिखौ, पुदिना क्या
नंनि मोजां नों मोजां मोना नों मोजां मोना तुमको पसंद नहीं है ना ओहो बोलो नों मोजां मोना नों मोजां मोना मानो एथ' गोथाव टेस्टि टेस्टि आंनिखौ आलु मोजां मोनो आलु मोजां मोनो आं आलु मोजां मोनो आं आलु मोजां मोनो सुजा आजान होबाय बन्द खालाम केमेरा बियो नारजि जागोन ना जाया रायजोफोर गोरलैहां दाबो माने बिफाङा राखावजोब्बाय ओमफ्राय थेवबो माने दाबोनो एसे बिलाइफ्रा गोरलै गोरलै फाथोखौ खाबायसो आङो माने खेबस'बायसो जेबो गैला खाटाराव ना सुजा बेयाव मैगं गार्डेनाव दायोसो बिसोरो गोदान गोदान जुखाम भेन्दि बायदिसिना गायदों फानलुआबो बिराद माने गाज्रि जाबाय फानलु बिफाङाबो क्योंकि तो घर से आई थी ना सुजा मैगंखौ दिखायलाय सब्जिखौ सब्जी सारा मुझे पकड़वा दिया बताओ कितने बदतमीज है मैगंआनो गैला ना इस सब्जी में से कुछ भी नहीं खाती मैं मैगंआनो गैला ना सुजा ओइ थाबायनोबो हालालै ओरैबायदि खमजुरि जाबाय ना जों बहुत कमजोरी जाबाय एसे सिङाव थानानै सिङाव थांनानै खमजुरि जाबाय बाहेरायाव थानो हाला ना सुजाखौ बड'लेण्डआव लानानै थांगोन आं जों सानदोंमोन बुहुत बुरजा मैगं लांगोन मैगं लांनानै ओंख्रि संनानै जागोन ओमफ्रायो मैगंआनो गैया जोंनाव फानलुबो गैया सामब्रामबो गैया ना ओमफ्राय लुलुआव थांनानै बायहैनो बोलोआनो गैया ओरैबायदि गरमनि थाखायनो नायदो जों ससे थाबायबोनायानो 10 मिनिटल' लायो बे मैगं गार्डेना जोंनि रुमनिफ्राय बे सिमहासिम थाबायबोनायावनो जोंनि अबस्थाखौ नायदो बोलो गैला माने बेयाव बे दुंहाव बार फैनायजों मानसिनि देहाखौ बुहुत माने नारख्रेबो आरोना आंनि रायलायनायखौ नोंथांमोना मोजां खोनासंबा आन्दाज मोनगोन मारै माने हां थोनो मोनजोब्बाय सयथिबो बाहेरायाव खानानै दोनबा मानसिया सानसेयाव थैखागोन गरमजों बिफां फांसेबो गैयालै नै नाय नोंथांमोना नाय मारै खाटारा बे जोंनि एरियायाव आरो ओमफ्राय माखासे जायगाफोर दं बेयाव बुहुत मोजां जायगा ओमफ्राय बे जों थानाय जायगाया एसे माने गामि बिथोर बायदि मैगं गैला जों बेयाव दै बायदिसिना लाना फैखादोंमोन ना गरमाव दै लोंनांगौ ना नाया सुजा मेरे बैग देखो तेरा भी ले अच्छा बेशरम मनाखौ नायदो गामिनि बायदि गामियाव थानाय बायदि जाबाय थ' सुजानि ओंख्रि संनाया नैबेना दिखाने तो देती सुजानि ओंख्रि संनाया बेनो ओमफ्रायो जानायनानै नायनोसै सुजानि ओंख्रि संनायखौ नै बिराद गोथाव सुजा रोसिता पर का कौन सी तरह है नहीं पता बिराट गोथाव ले आओगे